जोंना लावथि सिबनाय फरमुलाया गोबां गोनांथार। बेनि थाखायनो जोङो लावथिखौ साफ्रोमबो मानसिया बाहायनो रोंनांगौ। रायजो राजाफोरनो आं देखायलांगोन, जाहाथे रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय। गिबियावनो आखाइ थाइसेनि सिबनायखौ देखायगोन आङो, लावथिखौ माबायदि सिबो मिथिबाय। आरो लोगोसेनो हदाय गोसोआव लाखिबानो जाबाय, लावथिखौ बारा अभार गोलाव लानाङा। नै आं इसिमल' लाबाय, माने आंजों समानफ्राम आरोना। खायसे खायसे एसे गोजौबो लायो, खिन्थु गोजौखौ सिबोब्ला एसे उसुबिदा जायो आरोना। बेनि थाखायनो आं लावथिखौ एसे गाहाय, बारा गोजौ लादिया, आंनिफ्राय एसे गाहायसिन लाबाय। बिदिब्ला जों लोगोफोर आखाइ थाइसेनि सिबनायखौ जागायजेननोसै आरोना। गिबियावनो आङो आखाइ थाइसेनि सिबनायखौ देखायगोन, जाहाथे रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय। लावथिखौ ओरै गेजेराव हमनांगौ दै, ओरैबो ओरैबो नायना लाबानो जाबाय। लावथि सिबनाय समाव जोङो आखाइ थाइसेनि सिबगोन आरोना। नै बेबायदि सिबनांगौ। लावथि सिबबा खनसेनो स्पिडखौ बारायनाङा दै लोगोफोर, मानो होनोब्ला एक्सिडेन्ट जानो हागौ। बेनि थाखायनो लावथिखौ एसे लासैनिफ्राय एसे गोसा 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 बारायलांनांगौ आरोना। लावथि सिबनाय फरमुलाया गोबां गोनांथार, बेनि थाखायनो जों लावथिखौ साफ्रोमबो मानसिया सिबनायखौ सिखायना लानाया गोनांथार आरोना। बे मोनसे फरमुला थांबाय। बेनिफ्राय आरो मोनसे बेलेग स्टाइलनि लोगोफोर बेखौबो नायना लाबानो जाबाय। जों लावथिखौ ओरै लायो आरोना। गिबियाव जों लावथि सिबनाय समाव ओरै लागोन। जुदि नों आगदानि सिबोबा ना आगदानि आथिंखौ सिगांखै लानांगौ, नैबेबायदि आरोना। बेनिफ्राय जुदि नों लावथिखौ सिबगोन ना, लावथिखौ सिबगोन समाव हदाय नैखौ नायना ला, बाराद्राय अभार गोलाव लानाङा, मानो होनबा ओरै गोलाव लायोब्ला जों ओरै फिदिंनायाव उसुबिदा जागोन। नै बिदि नांगोन। बिनि थाखायनो जों लावथिखौ बिदि एसे माने गुसुं लानांगौ आरोना, नैदियाव जाहाथे सौदावि बायदि। बेनिफ्राय नै नायना लाबानो जाबाय। आं ओरैजाय सिबगोन आरोना, नायना लाबानो जाबाय नै माबायदि सिबो। लावथि सिबनाय समाव खनसेनि स्पिडखौ बारायनाङा दै लोगोफोर, मानो होनना बुङोब्ला एक्सिडेन्ट जानो हागौ। एसे लासै लासै लासैसो बारायलांगौ माने स्पिडखौ। बे मोनसे फरमुला थांलायबाय।